BPF을 만우어 거미 어른어너네 데미알 아멘에 뎀 खुलुमबाय बयनिसिमबो जोङो रिसेन्टलि मा खोनानो मोन्दों जाय गावखौनो बर'नि साबसिन हामसिन दैदेनगिरि होननानै साननानै लायो बिथां आसाम केबिनेटनि बा आसाम एसेम्ब्लिनि मन्थ्रि बिथां इउजि बा उरखावगोरा ब्रह्म बिथाङा रिसेन्टलि मा होननानै बुंदों फैबाय थानाय 13 नभेम्बर खालार खालि जानो गोनां जिथु उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव बिथाङा मा बुंदों जाय इउपिपिएलआव गैया बा बिजेपिआव गैया बिथांमोननो दिनै अरुणादय स्किमखौ होआ होननानै बिथाङा गावनि फोसावदिं मेलनि स्पिचनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दा दुखु गोनां बाथ्राया बेसो दिनै बिथाङा बर' हारिनि सासे गमामायै मोजां दैदेनगिरिब्ला दिनै अरुणादय स्किमनि सायाव बिथाङा मोजाङै बुजिनानै लानाया मोजां दिनै अरुणादय स्किमखौ माबायदि आइजोआ माबायदि महिलाया मोनो बिनि क्राइटेरियाफोरखौ बिथाङा नायनानै लानाया मोजां बिनिफ्राय बिनिनो सिगां आं मा बुंगोन दिनै जोङो बिसायख'थि समावल' सोरबा पलिटिकेल पार्टिया बा सोरबा भटार्सआ सोरखौबा जाय गावनि गोसोआ बबे पार्टिखौ सापर्ट खालामनो गोसो बे पार्टिखौनो सापर्ट खालामनो हायो बा बै केन्डिडेटनो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनो हायो नाथाय जेब्ला बिथांमोनहा जायखि केन्डिडेटआनो कन्टेस्ट जानानै बिसायख'थिखौ गेलेया मानो बै बिथांमोनहा देरहाखांनायनि उनाव सरकार दानायनि उनाव बे हालामनि बे रायजोनि बे स्टेटनि बिथांमोनहा साफा साफा गार्जेन जायो बिमा बिफाफोर बायदि जायो अब्ला नोंथांमोना जेब्ला समायखिरा लायो हदनाव अब्ला बै समनिफ्रायनो बे आसामनि सिङाव थानाय साफ्रोमबो नागरिकआ नोंथांमोननि फिसा फिसौ अब्ला दिनै नोंथांमोना देरहाखांनायनि उनावबो जे सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेस होननानै नोंथांमोना जे माइगाब जुजाय खालामगोन जों बेखौ माब्लाबाबो सानाखै दा बेजोंनो लोगोसे आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो गोसोखांहोनि थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो बा 17 बोसोर बिपिएफआ बिटिसिआव सरकार सामलायबोदों बिनिफ्राय जेरावहाय नोंथांमोना आइउआइ बा पिएमअआइ न' मोनदोंना दिनै क'क्राझार बा बिटिसि ओनसोलावनो धोनि गोरिब बयबो मोनजोबदों जोंनिथिं आइउआइ न' बोसोराव मोनसे गामियाव गंसेबो न' मोनैबो दं सोरबा सोरबा ओरैनो गंसे गंनै बबेबा गामियाव गंसे गंनै मोनदों नाथाय ओभारअल नोंथांमोननि बिटिसिआव साफ्रोमबो गोरिब गुन्द्रा माहाजोन बयबो आइउआइ न'खौ मोननो हादों अब्ला बे सोरनि थाखाय जाखो दिनै बिपिएफ सरकारनि माखासे मेम्बार चेयारमेन बिथांमोना सार्भे खालामनानै जिअ'टेक खालामनानै बे आइडिखौ होआमोनब्ला दिनै इउपिपिएलआव थानाय सोरबा इउपिपिएल सापर्टारफोरा बे न'खौ मोनगौमोन नामा अब्ला दिनै नोंथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगो सोरखौबा बिपिएफ सोरखौबा कंग्रेस होननानै नोंथांमोना माइगाब जुजाय खालामनो थांदों अब्ला बे सासे मोजां मानसिनि सासे गोरों मानसिनि सासे हारि सिबिसुला सासे बर' बिमानि फिसानि बे मोनसे आखुथाय नामा इउजि नों लाजिनो सोलों मिथिबाय दिनै नोंल' लेखा गोरों होनना नोंल' खन्थाइगिरि होननानै नों दिनै मन्थ्रि जासेयावबो नों बर' हारिनि थाखाय खोथा सानाब्ला सोरबायदिया सानगोन हा दिनै लंकायाव थांबा राबन जायो नङा होनबा नोंनि बे खुदै ग्लेब ग्लेब ओंखारलायनाय नोंनि स्पिच बासन होनायखौ जोंबो बांद्राय सहायनो हायाथ' नंगौखौ बुं अरुणादय स्किम मान्थलि सोरबा 1200 1300 मोननायाव नोंहा मा फाजाखो मा खरसाखो नोंहालाय बिपिएफनिया मानसि नङा कंग्रेसनिया मानसि नङा ना बर' नङा माखौथो गेरेमसा माहारि दानायनि खोथा बुंदों नोंसोरलाय नोंसोरखौ सापर्ट होनोबो दिनै नोंथांमोना हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि डिरेक्सनजोंसो सोलियो हिमन्तआ जायखौ बुङो बेखौनो मावो बर'नि खहा जागोन ना लाब जागोन ना बेनिफिट जागोन बेफोरनि सायाव नोंथांमोना फंसेबो अबजेक्सन होनो हायाब्ला बोरैहाय नोंथांमोनखौ सापर्ट होलायखो अब्ला जोंनि बर' माहारिनि जों जे बर' माहारिखौ बा नोंथांमोना जे बर' माहारिखौ बुहुमावनो गेरेमसा माहारि महरै गायसननो नाजाबाय थादों अब्ला बे माब्रैहाय जाफुंगोन बेयो बेखायनो सानना नायनाया मोजां सोरबा इउपिपिएलनिबाबो बर' सोरबा बिपिएफनिबाबो बर' बा बबेबा गुबुन हारिबाबो मानसिसो बयहाबो थांना थानो थाखाय माबा मोनसे जों जानानै थांना थानांगौ जायो थांना थानायाव जोंनो थाखा फैसा नांगौ बे 1200 थाखा थारखौनो नोङो सोरबा इउपिपिएल नङाबा होआ होननायनि माबा मोनसे खोथा फैयो नामा बेफोरखौ मोजाङै साननानै नाय गोजोन्थों BPF을 만우어 거미 어른어너네 데미알 아멘에 뎀
বিৰোধী দলক আমি অৰুণোদয় নিদিম কংগ্ৰেছৰ মানুহে ইয়াৰ অৰুণোদয় পোৱাৰ প্ৰশ্ন নাই BPFৰ মানুহকো আমি অৰুণোদয় নিদিম ইয়াৰ আমি নিদিম अच्छा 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 तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ